खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलि ब्रह्म चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनो इएम रन्जित बसुमतारिया कम्बल राननानै होदों। इएम रन्जित बसुमतारिया गावनि बियाबाव 14 नं चिरांदुवार UPPL ब्लक कमिटिनि लाइमोन गांखंनि हेफाजाबजों रायजो राजाफोरनो कम्बल राननानै होदों। नंगौ बिथां इएम रन्जित बसुमतारिया गावनि बियाबाव थानाय मोनजि प्राइमारिनि रायजो राजाफोरनो 14 नं चिरांदुवार UPPL ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि हेफाजाबजों कम्बल राननानै होदों। बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दोलोआ रायजो राजाफोरनि थाखाय गोबां हाबा मावगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। थिग बेबादिनो दिनैबो इएम रन्जित बसुमतारिया गावनि बियाबाव थानाय मोनजि प्राइमारिनि रायजो राजाफोरनो कम्बल राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दा गोजां बोथोरनि सम बे गोजां बोथोरनि समाव रांखावरि गैजायै सुबुंफ्रा रांखावरिनि आंखालाव कम्बल बायनानै लानो हाया। बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय इएम रन्जित बसुमतारिया 14 नं चिरांदुवार UPPL ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि हेफाजाबजों कम्बल राननानै होदों। आच्छा गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमग्रोनायजों लोगोसे साबायखर जासिग्रोबाय। दा बेवहाय जोंनि दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव बा 10टा प्राइमारियाव जोङो UPPL पार्टिनिफ्राय एबा इएम रन्जित बसुमतारि सारनि जिखिनि अनसायनाय पाब्लिकखौ सेवा खालामनाय बे थांखिजों दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार सिङाव थानाय गोरिब दुखिया न'खरफोरनो सारा मोनसे जोंनि इयुथ 14 नं चिरांदुवार इयुथ उइंसनि जोंनि आखाइजों रानना होनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय मावगासिनो दङ। दिनैहाय जोङो मोननै प्राइमारि जोङो होनाय जाबाय, थुक्राझार प्राइमारि आरो बेंटल सेरफां प्राइमारि। जोङो बेखौ सप्तासेनि गेजेराव जोङो फोजोबनायनि जोङो थांखि लादों। बेखायनो दिनै स्टार्टिं खालामबाय, होलांबाय थागोन। BCDC वाइस माने BCDC वाइस लायोबा 9टा BCDC दङ, खिन्थु जोङो BCDC वाइसआव लायाखै। प्राइमारि हिसाबै जोङो 10टा प्राइमारि बेवहाय जों होनायनि थांखि लादों। बेसेबांसो? ओरैनो मोनसे प्राइमारियाव जोङो पपुलेसनखौ नायनानै अबेबा प्राइमारियाव 350, अबेबा प्राइमारियाव 400, 500 बिदि मेक्सिमाम 500 आरोखि बेखिनिखौ जोङो होगासिनो दङ।